18 Januari 19 Januari Kokborok sal haipano जों इंया खेसु गेने बागै 18 Januari न जों Kokborok sal उजान Faticharra SB स्कुल ल जों पाइनान बागै माचा तखा 42 तम Kokborok sal 19 Januari engkai tini ke 18 Januari जों उजान Faticharra SB स्कुल नि tini no जों पाले लायखा जिनिया दफारगो जों दफाना हामजागनानि रोंना नांनाय दफानो हामजागै जिनि कक बायजों सालायनो नांनाय जों बुनि दफानि साहेब ककरक बांला ककरक ताइ आलका ककरक बायजों सालायाकारि जिनि कक बायनो जों मालायखे इंयाखे हामजागमानि कक कुनु सालायमानि ककरक न जों तालुक्यावै वार्ड तालुक्यावै शब्द आलका ककरक तालुक्यावै जिनि दफारक जों रोखाय जिनि बासानो जों सेमरजना रेनारिनि हाकाय बुइ बाहायके रोंनाय हामबाय Sini betah ni jalan